दोनो फुङाव ओमफ्राय माबाबाय फिसिना लाबाय ओमफ्राय दै होना दोङो नै खावसेखौ ओमफ्राय नै खावसेखौ अनलायाव होगोन एवफ्रामबायानो अनलानि हाय गाइस वेलकाम बेक टू माय न्यू ब्लग लोगोफोर उसुंनिफ्राय बरायहरबाय नोंसोरखौ संनाय खावनायाथ' टाइम जाबायानो 12:30 जालांबाय ओमफ्राय संलायनोसै गोथाव गोथाव ओंख्रि दाहाय जिखिनि देखायलांबाय थासिगोन आरो लोगोफोर आरो बुंखानोसै लोगोफोर सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ मोजां मोनबा जोबजासिम नायलांदो नाम बुङो लोगोफोर थ' लोगोफोर आं जगार खालामना लानोसै बेखौ देखायलायला हानाय होनाय माबाखौ ब्रेक लाथ'नोसै ना मा होनो आरो बादाम सोमना दोन्दोंमोन ओमफ्राय काबुलि बुटखौ दुन्दिया होनानै जाहोना चाटनि बानायनोसै फारसेथिं मेगि एवगासिनो ओमफ्राय आङो अनखौ सोमना दोनो फुङाव ओमफ्राय माबाबाय फिसिना लाबाय ओमफ्राय दै होना दोङो लाव लाव जानायखाय दै होना होबाय ओमफ्राय दिनै मा जागोन जोङो लकेल दाउदो अनला ओंख्रै टेस्टिनो जाफ्लेलायनोसै आरो लोगोफोर अनला ओंख्रिजों लकेल दाउदो फेब्रेनो गोथाव गोथाव नङा होमबा लोगोफोर दिनै सानडे ओमफ्राय अनला ओंख्रिजों जालायनोसै ओंखामा मोनबाय ओमफ्राय मेगिखौ बाबुनो एवना होनोसै आङो ओमफ्राय दोखो पियास ओरै बिलाहि जगार खालामना लानोसै बाबु एवफ्रामगोन ओमफ्राय आं होनाल' होगोन आरो बाबुआ आजिखालि माने खोथै दाउ गासैखौबो रोंग्रा जालांबाय आरो ओमफ्राय न' दुवार माबा माबि साफा खालाम मेंजोबनाय मोनलांबाय देहाखौ बोरैबा मेंजोबथारनाय मोनबाय आङो गथा जाबोबाय अफ खालामनोसै आरो पियासखौ दरथाम लादो ओमफ्राय नैयाव बिलाहि दाखालिनो लाबोदोंमोन बख'वाखैनो आङो बिलाहि बेदराव होनो थाखाय थाइनै लाबाय मस्लाखौ मोनामनाय मोनदों नैयाव होनायखौ बोरैबा उदैया एकदमजोबनाय मोनबाय एबार आंखौ ओमफ्राय बेखौ बख'वाखैनो आङो बख'नोसै अनला ओंख्रिजों आटखैरा नै अनला ओंख्रिजों जालायनोसै बाथोनानै बादाम बाथोनखौनो साखिग्रोना नायनोसै आं लोगोफोर माबायदि जादों नायनायनि जाथ्राखौनो गोबाव जाबायमोन आरो काबलिदो आरो बादाम बाथोनदो मोजाङानो जादों ओमफ्राय दा अनलाया गुदुं गुदुं जानानैसै मोनखांबाय नालाय आरो माथाबाय थानो लोगोफोर जाना होनोसै आरो अनलादो लकेल दाउ नायलांबाय थादो नोंसोरबो ओमफ्राय फारसेथिं खावसे एवनायबो दं आलु होनानै ओमफ्राय बादाम बाथोनखौबो जा मोजां मोनजादों लोगोफोर जाथारनाय जायाखैमोन ना गोबाव टाइम जाबायमोन ओमफ्राय फारसेथिं बाबुनाबो गाहायाव जादों ओमफ्राय आंथ' टिभि नायबाथाय डाबिं खालामनासो होबाय थानाय जायोना लोगोफोर ओमफ्राय आं जाहोलांबाय थानोसै बुंबाय थाला लोगोफोर नायलांबाय थादो नोंसोरो मोजां मोनोबा आंनि ब्लगखौ जा ग्लाब ग्लाब जाथारदों आं बादाम बाथोनखौ गोथाव मोननानै लोगोफोर होमबा आं जाहोलांबाय थानि नायलांबाय थादो लोगोफोर
रोसिखौ गाना लाङो बेखौ गलायनानै मा होनो बेदरखौ जाया बे बाबु मोनो ना दसेनो बाथोन जाजोबबाय बाथोनाव संख्रि नांगौ जाखांबाय जाखांलायबाय लोगोफोर नै बाबुनि बेखिनिखौ सिगाङाव खामोलाव होनानै होनबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनगोन गासैखौबो होनबा बाय बाय लोगोफोर